खुलुमबाय आं राकेश रामसियारि बर'सा देरहासार इउटिउब चेनेलनि जानानै आं गासैखौ बरायबाय नोंथांमोननि सिगाङाव आं दिनै नैबे इउटिउबनिफ्राय आं दिनैसिम मा मोनखो बेनि सोमोन्दै नोंथांमोननि सिगाङाव आं फोरमायगोन स' गासैखौबो आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय आं खावलायदों आं नैबे समाव नैबे इउटिउबनिफ्राय आङो मा आरजिनो हाखो मा मोननो हाखो आंनि एक्सपिरियेन्सआ मा आं बैनि सोमोन्दै सिगाङाव आं बुंफोरथि होनो सानदों थांनाय 31 जुलाइ 2013 इं मायथाइयावनो आंनि इउटिउबखौ आं खुलिदोंमोन नाथाय आं बै समाव सानदोंमोन आंनाव इउटिउब चेनेल खुलिदों खुलि मोनसे गुबुन मोनसे बाथ्रायावनो जाहैयो आं खुलिदोंमोन बेखौबो आं बुंनो हाया मानोना बोरैबा जिमेलखौ आं खुलिबाय जिमेल खुलिखांनायनि उनाव प्लास बेवहाय इउटिउब नायनायाव आंनि चेनेला खुलिजादों आं बेखौ सानदों बै समाव इउटिउबआव जेबो बिदि गियान गैया बै समाव आरो फैयै थिग बेबायदिनो बै समावनो आं गुगल एडसेन्सखौबो निस्सय आं एप्लाइ खालामदोंमोन बै समावनो 2015आव बेनिफ्राय फैयै 2016आव आं मोनसे बैसागु मोसानाय मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन आरो बे बैसागु मोसानाय भिडिअ आपल'ड जाखांनायनि उनाव गोबां साबस्क्राइबारफोरा एसे गेइन जादों नाथाय आं बै समाव साबस्क्राइबारा मा बेखौ आं मिन्थिया बे भिडिअ माबायदि नायनाय बेखौ आं बै समाव मिन्थिया बेनिफ्राय फैयै 2016 6 मे 2016आव मोनसे भिडिअ आपल'ड खालामदोंमोन नैबे नोंथांमोना मोनथिगौ स्टेट आरो नेशनेल लेभेल देरहासारनो हानाय नैबे लीलावती दैमारी बिथांनि गामियाव खुंजानाय नैबे खेला बादायलायनाय बे बादायलायनायाव बिथांखौ बेखेवगिरि महरै हांख्रायनाय जादोंमोन आरो बैखौनो आङो मोनसे भिडिअ नैबे बिथांनि भिडिअखौ केपचार खालामदोंमोन भिडिअ लादोंमोन भिडिअ लाखांनायनि उनाव आङो इउटिउबाव आपल'ड खालामदोंमोन बेनाव लासैनो आंनि बे भिडिअआ भाइब्रेट जादोंमोन गुबुन मानसिफोरजों नायजादोंमोन साबस्क्राइबारा एसे बारायदोंमन नाथाय बै समाव मिन्थिया दे साबस्क्राइबार आरो नैबे भिउआ मा बेखौ मिन्थिया बेनिफ्राय जेब्ला 2016नि 12 डिसेम्बर बे डिसेम्बराव दिल्लीयाव मोनसे महाधरना जादोंमन एबसुनि दैदेननायाव आरो बै जायगायाव आं थांदोंमोन थांनायनि उनाव मोनसे भिडिअ मोसानाय मोनसे भिडिअ आङो आपल'ड खालामदोंमोन बे फेमास दिङा जावारि बे दासिम आंनाव 1 लाखनि सायाव थांबाय बे नायनाया आं बैखौ आपल'ड खालामदों आपल'ड खालामखांनायनि उनाव ओरैबायदि मानसिफ्रा नायदों बे भिडिअखौ अनसायदों भिडिअखौ बेनि उनाव जेब्ला आं दिल्लीयाव दंमोन बै समावनो मनिन्द्र बिथाङा आंखौ फन खालामना बुंहरदों दे नोंथांनि नैबे भिडिअआ जोबोद भाइब्रेट जादों नों मा खालामदों होननानै दा एडभार्टाइजमेन्ट श' खालामाखै होननानै अब्ला बै समाव सानदों मा एडभार्टाइज जागोन बेलाय आं बेखौ सानदोंमोन बेनिफ्राय बिथाङा आंखौ फन खालामना बुंहरबाय ओरै खालामबा जे मनेटाइज जायो बे खालामबा ओरै जायो होननानै बिथाङा फोरमायबाय अब्ला आङो मा खालामबाय जेब्ला बिदि बाथ्राखौ बुंहरबाय आं भिडिअखौ एसे चेक खालामनो नुबाय जे नैबे मनेटाइज अपसना दङ अब्ला मनेटाइज आं खालामबाय मनेटाइज खालामखांनायनि उनाव आं एडभार्टाइज होनो हमबाय बेनिफ्राय आं सानदों येस एडभार्टाइज जायोबाथ' बेलेन्स हाबो होननानै बिथाङा फोरमायखादों आंबो माबायाव इउटिउबाव नायनानै मोनथिखाबाय अब्ला आङो निजेनि भिडिअखौनो ओरैबायदि नायबाय नाय लास्टाराव आंखौ मा खालामबाय नैबे इउटिउबनिफ्राय सासपेन्ड खालामबाय दे इनफ्लिक क्लिकनिफ्राय आं भाबिबाय मा एडभार्टाइज श' जाला आरो मेसेज मोनसे फैदों इनफ्लिक क्लिक होननानै मोनसे मेसेज फैदों अब्ला मा जागोन बेनिफ्राय आं सानबाय जे मोनसे एसे नट खालामबाय फरायनायनि उनाव आं नुनो मोनबाय जे 30 डेजनि थाखाय नोंखौ इनफ्लिक लिंकनि थाखाय सासपेन्सन खालामनाय जाबाय बेनिफ्राय आं सानदों मा बेवहाय इनफ्लिक जाबाथ' एसे क्लिक जिहेथु आंनि भिडिअखौ आंनो नायदों बिनि थाखायनो जादों होनना सानखाबाय आं ओमफ्राय बिथाङाबो फोरमायबाय आरो लोगोसे इउटिउबावबो नायबाय आं गमामायैनो नंमारगौ जे जेब्ला गावनि भिडिअखौ नायो बा गावनि भिडिअखौनो जुदि नायोब्ला बे प्रब्लेमा जायो आं बेखौ बै समाव मोनथिबाय बेनिफ्राय फैयै बिदिनो भिडिअ एसे मोनसे ओरै आपल'ड खालामबाय थायो सासपेन्सना नैबे 30 डेजआ जोबलांखांनायनि उनाव एडभार्टाइज आरोबाव होखांनायनि उनाव आरोबाव मोनसे प्रब्लेम जाबावदोंमोन बे जाहैबाय मा नैबे साउथनि मोनसे एलबाम बे एलबामखौ आङो बैसोरनि भिडिअनि साउन्ड बा मेथाइखौ हाइड खालामनानै बर' मेथाइसो होदोंमोन आरो बै समाव आंखौ कपिराइट स्ट्राइक मोनसे बिसोरनिफ्राय मेसेज फैदों जे नोंथांनि भिडिअआ कपिराइट स्ट्राइक जादों जानो नागिरदों नोंथाङा बेखौ थाबनो नैबे डिलिट खालामनांगौ
अब्ला आं बै समाव बेखौ गिनानै एसे डिलिट खालामदोंमोन। बेनिफ्राय फैयै फैयै 2017 16 ना 17 नि गेजेराव मोनसे नटिफिकेसन फैबाय जे नैबे 1000 साबस्क्राइबार आरो 4000 आवार्स वाट्स टाइम गैयाब्ला बे एडभार्टाइज होलाना। अब्ला बै समाव प्रब्लेमाव गोलैलायबाय। प्रब्लेमाव गोलैखांनायनि उनाव आं सानदों बेखौ माबोरै एनेबल खालामनो। अब्ला एसे सानबाय आं बेथ' पसिबल नंखाया 1000 साबस्क्राइबार एसेबां गोरलै बाथ्रा नङा। बेनिफ्राय लासै लासै आङो बिदिनो भिडिअ होयो होआ खुनु गोसो गैला आरो बेवहाय खामानि मावनो। बेनिफ्राय गोसोबो जाखायाखै, गोसोबो होखाथाराखै आं बै समनिफ्राय खामानि मावनो होननानै। बे लासै लासै फैयै फैयै बेयो उननि समाव नैबे 2018 17 आव जादों, 17-18 बेनि गेजेराव। बेनिफ्राय आंथ' सिगाङाव नैबे गुगोल एडसेन्सआव एप्लाइ खालामनो दोनखादोंमोन पिननि थाखाय, जाय पिना जोबोद गोनांथि। नों गुबुन नैबे आमेरिकानिफ्राय जुदि फैसा नोंनाव हाबफैयोब्ला इउटुबनिफ्राय जेब्ला फैसा हरो, बै फैसा हरोब्ला नोङो डाइरेक्ट नोंनि एकाउन्टआव माबोरै सोगोन? अब्लानो बै एकाउन्ट गुगोल एडसेन्सनिफ्राय मोनसे नैबे पिन कड फैयो आरो पिन कडआ आं दा मोनबाय। आं नोंथांमोननि सिगाङाव बे पिन कडखौ दिन्थिगोन। नैबेनो गुगोल एडसेन्सनिफ्राय फैनाय बे पिन आरो बेवहाय 2015आवनो बेखौ एप्लाइ खालामदों। 2015 लासै लासै फैनानै बे आंनि न'खराव मोनफैदों आरो नोंथांमोननि सिगाङाव बे माखासे सिङाव थायो बेवहाय स्टेप थाखायो माबोरै खालामनांगोन नोङो। बे स्टेपखौ नोंथाङा जेब्लानो फैगोन अब्ला नोंथांमोना नुनो मोनगोन। बे स्टेप वाइसयै बेखौ एप्लाइ खालामनांगौ आरो नोंथाङा गुगोल एडसेन्सआव थांनानै बेखौ निस्सय खालामनो हागोन। आरो जुदि माबाफोर प्रब्लेम जायोब्ला आंखौ फन खालाम, आं नोंथांमोननो बे माबोरै खालामनांगौ आं बेखौ फोरमायनो हागोन। आरो इउटुबनि गेजेरजों नोंथाङाबो माबोरै पिनखौ एन्टार खालामनांगौ, माबोरै नैबे एकाउन्ट सोनांगौ आरो नैबे जोंनि फरेननिफ्राय फैयोब्ला फैसा हाबनायनि थाखाय मोनसे जेरै IFSC कड थाया, थिग बेबायदिनो स्वाइप कड मोनसे थायो। बेखौ माबोरै दिहुननांगौ बेखौ इउटुबनि गेजेरजों नायोब्लाबो नोंथांमोना नुनो मोनगोन। दा बेवहाय आं सानदों बेखौ आं मोननो हाबाय। मोनखांनायनि उनाव आङो सानदों बै समाव फैखांनो 2016आवनो फैदों। बे 16-15 गेजेराव आं बारा एक्जेक्ट गोसोआव गैला, नाथाय बेवहाय 2015 लिरनाय दं। नैबेहाय नायोब्ला नुनो मोनगोन 2015 लिरनाय दं। बै समाव हयथ' फैदोंमोन। फैखांनायनि उनाव आं जेब्ला रिसिभ जाखांनायनि उनाव आं सानदोंमोन जेबो खामानि गैया, बे गुगोल एडसेन्सनिफ्राय मा बिलाय होननानै सानदों आं बेखौ। ओमफ्राय दोनखांनायनि उनाव लासैनो जेब्ला 2000 नैबे 16-17 बेनि गेजेराव बिथां मनेन्द्र बिथाङा आंखौ फन खालामबाय जे नोंनाव मोनसे बुस्थु फैदों नामा होननानै कड। बेथ' आंनाव हरलाबानो फैना दं, अब्ला नों आंनो मानोथो खोन्थायाखै होनना बुंबाय। अब्ला आं नोंसोरलाय मा मिथिनांगौ, जेबो मिथिया होनना बुंबाय। आरो बे क'डआ फैखांनायनि उनाव बे बुंबाय ओरै खालामनांगौ। आंबो गुगोलाव नायनानै बोरै सोनांगौ बेखौ आङो फरायनानै जास्ट माने बेखौ आंनि क'डखौ आं सोनाबाय। स' बे रोखोम जादों। नोंथांमोनहाबो जुदि फैदोंब्ला नैबे गुगोल एडसेन्सनिफ्राय फैदोंब्ला नोंथांमोना बेखौ निस्सय नायनानै फल' खालामनानै बेजों लिंक खालामना लानांगोन। मानोना गुगोल एडसेन्सआथ' एडभार्टाइज होयो, बा एडभार्टाइजनि बेनिफिटखौ नों माबोरै मोनगोन बे रोखोमै नङाब्ला। अब्ला बे रोखोमै नोंथाङा लगइन खालामनानै सोनो हायो। स' थिग बेबायदिनो जादों आंनियावबो। बेनिफ्राय फैयै मोनसे क्राइटेरिया बेथ' जाखाबाय नङा होमब्ला 1000 साबस्क्राइबार, ओमफ्राय 4000 नैबे आवार्स वाट्स टाइम नांथारगोन। अब्ला आं बोरै खालामनो हागोन? क'डआ फैबाय, इन्टारबो जाबाय, नाथाय मा बे खामानियाव आं आवगायदिया। ओमफ्राय लासै लासैनो बिदिनो भिडिअ होयो, एसे होयो होआ, मोनबा होयो मोनबा होआ, बिदि बायदि आरो खुनु थाल गैला बेवहाय। ओमफ्राय फैयै लासैनो आंनाव मोनसे आइडिया फैबाय जे भिडिअ होबाय थायोब्ला साबस्क्राइबारा गियान जायो। बिदिनो भिडिअ होबाय। दासिम आंनाव 42टा भिडिअल' जाबाय दासिम। बे 42टा भिडिअ आं आपल'ड खालामदों। बेनिफ्राय भिडिअ 42 जाबाय, साबस्क्राइबारा नैबे 2018आव गेन जाबाय, 1000 जाबाय। बेनि उनाव 4000 जि वाट्स टाइम, बे वाट्स टाइमाबो आंना बारायबाय। बे उनाव आंखौ नैबे एनेबल खालामना होबाय, नैबे मनेटाइजखौ। बे उनाव मनेटाइज एनेबल खालामखांनायनि उनाव मोनसे रिभिउ जाबाय। रिभिउ जाना ओरैबायदि सम लादों आंनाव। सोरबा बुङो मा 15 days, आफ्टार 15 days, सोरबा 30 daysनि गेजेराव जागोन होननानै। नाथाय आंना
जिहेतु भिडिअफोरा जाब्रा बबेबा मोनसे नैबे मोसानायनि बबेबा मोनसे मिटिंनि लेक्सारनि बायदिसिना दङ जायनि थाखाय बेवहाय रिभिउ खालामनायाव बिराद गोबाव लादों थांनाय 2019नि 1 जानुवारि बे जानुवारिनि उनावसो आंनाव एडभार्टाइज श' जादों बेनि उनावसो इन्ट्रेस्ट जाबाय गोसो जाबाय खामानि मावफिननो होननानै बे खामानि मावनोसै बेवहाय लासैनो आं गुबुन रोखोमनि माखासे भिडिअफोरखौ बानायनो हमबाय जेरै नैबे अरां नेसनेल पार्क बे नेसनेल पार्कखौ नोंथांमोननि सिगाङाव भिडिअआव नोंथांमोना नायोब्ला नुनो मोनगोन बेखौ आं होबाय बेनि उनाव नैबे फैयो भैरबकुन्द बेखौबो आपल'ड खालामबाय बेनि उनाव फैयै नैबे अरुणाचल प्रदेश बेखौबो नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय बेनिफ्राय पारा बाजार बेखौबो फोरमायनानै दिन्थिबाय थिग बेबायदिनो नैबे मावजि गेन्द्रि फेमास जायगा मावजि गेन्द्रि मानास नेसनेल पार्क बेखौबो दिन्थिबाय आरो नैबे ककिलाबारि फार्म बे फार्मखौबो मोजाङै आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिबाय बिदिनो गोबां भिडिअ दा आपल'ड खालामदों आरो फैबाय थानाय समाव मोनसे टारगेट दङ बे एन्टायार नैबे BTCआव थानाय बा बड'लेण्डआव थानाय मख'जाथाव जायगाफोर मुंदांखा जायगाफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो थाखाय मोनसे पलिसि खालामदों आरो दिन्थिगोन होननानै आं सानदों बेनिखायनो नोंथांमोननि आंनो गोनांथि जागोन आं जाखिनि नैबे बर' माहारिनि थाखाय बर'फोरनि थाखाय मावनो नाजादों आरो आंनि चेनेलजों गुबुन जायगाफोराव दिन्थिनो नागिरदों आं बेखौ दिन्थिगोन आरो इयुननि समाव आं बेखौ आंनि टारगेट हिसाबै खामानि मावगोन लोगोफोर जाखिनि आं नैबे मोननाय मोनि स्पेसियेलि इउटिउबनिफ्राय मा मोनाखै फैसा मोन्दों ना मोनाखै बे गेदेर बाथ्रा नङा खामानि मावनाया भिडिअ आपल'ड खालामनाया आरो जायगा दिन्थिनायासो गेदेर बाथ्रा आङो नैबे समाव सानदों आङो बेखौ मावगोन जिहेतु नोंथांमोननो आङो बै जायगाफोरखौ दिन्थिनो थाखाय जेरैखि हायो आं दिन्थिगोन फैबाय थानाय समाव आङो नैबे खालामाथि नैबे बड'फा बायदिसिना फैबाय थानाय समाव आं माखासे भिडिअफोर दिन्थिनो थाखाय आखायाव लादों आं सानबाय थादों जे माखासे इउटिउबारफोरा सानो जे दिनै भिडिअ आपल'ड खालामबाय गाबोननो इनकाम मोनसिगोन साबस्क्राइबारा गेइन जागोन मोनगोन बिदि सानो नाथाय आं सानो बे माब्लाबाबो जानाया दिनै आपल'ड खालामबाय माब्लाबा जायो जुदि भाइरेल जायोब्ला भिडिअ भाइरेल जायोब्ला साबस्क्राइब गेइन जायो वाच टाइमा बारायो नाथाय नों बै भिडिअखौ नागिरनो नांगोन नाथाय आं बेसो मोनाखै आंना मोनसेल' दिङा जावारिया एसे मोजां जादों आरो स्पिड बक्स नैबे फैला मेन्देलानि डायलग बे एसे जादों बेनिफ्राय बै इउटिउबारफोरा लास्टाराव एसे मेंनोसै जे ओरै खालामदोंमोन ओरै मावदोंमोन होननानै दाबो माथो इनकामानो गैला सर्स गैला होननानै नाथाय बे गोरलै बाथ्रा नङा नैबे बे फिन फैनायाबो इमान सहस नङा बेखौ नोंथाङा आरजिनो थाखाय गोबाव सम नेनांगोन आंबो 2013निफ्राय हयथ' बै 13आव जेबो आं मोनथियामोन थेवब्लाबो बेनि उनाव 15निफ्राय एसे मोनथिलांदों बेखौ बुजिदों 16निफ्राय मोजां मोनथिथारदों आरो बेनिफ्राय खामानि नाजायै आं दासिम नैबेखौ आरजिनो हादों आरो बेनि थ्रयैनो फैसा फैनाय जे लामा बे लामाया आंनाव दासिम दङ आं सानदों जाय इउटिउबारफोर गोदान इउटिउबारफोर आं बिथांमोनखौ गुबुननिफ्राय कपि खालामनाय कन्टेन्ट्सफोर बेखौ होनाङा आं बेखौ सानदों नोंथांमोना होयोब्ला कपिराइट स्ट्राइकबो नांनो हागौ 2013निफ्राय दिनैसिम आंनाव 1517 जन साबस्क्राइबार दङ आरो बेवहाय गासै भिडिअखौ आङो 42टाल' बानायनो हाबाय आं सानदों मा इयुननि समाव आरोबाव गोबां एन्टायार नैबे BTCनि मुंदांखा जायगाफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव आं दिन्थिगोन आरो स्पेसियेलि आं थेंक्स होनो सानदों जाय बिथांमोना आंनाव दिनैसिम नैबे 1517 जन साबस्क्राइबार आंखौ अनसायना लाबाय आं बिथांमोनखौ स्पेसियेलि थेंक्स होदों नोंथांमोननि नाजानायाव नोंथांमोननि इन्सपिरेसनावनो आं दिनै बेसिम दावखोदों आं स्पेसियेलि नैबे भिडिअनि गेजेरजों थेंक्स होदों बिथां मनिन्द्र महिलारि बिथांखौ आङो थेंक्स होदों बिथांनि नाजानाय आरो आंनि नाजानायजोंनो दिनै आं बेसिम मोनफैदों आं सानदों मा फैबाय थानाय समाव जेसेबां हायो नैबे BTCनि जायगाफोर आरो आसाम नाङै जायगा मुंदांखा जायगाफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव भिडिअनि गेजेरजों आं दिन्थिगोन आंजों नोंथांमोना थाफागोन होननानै आं मिजिंथिदों जुदि नोंथांमोना नैबे आंनि चेनेलखौ मोजां मोनोब्ला अननानै साबस्क्राइब आरो शेयार खालाम आरो बायदिसिना बाथ्रा नैबे
पिन क'डा बोरै फैनाय आरो माबायदि जायो बेजों मा खामानि जायो बेनि जुदि माबा मोनसे बोसोन जुदि नांगौब्ला आंनाव कल खालामनो हागोन। आं लोगोसेनो नोंथांमोना नैबे कमेन्ट्सनि गेजेराव सोंहरनोबो हागोन। आं जेसे हायो नोंथांमोननो बे कमेन्ट्सखौ होगोन। आं बेनिखायनो जेसे हायो नोंथांमोननो कमेन्ट्सखौ होनो नाजागोन। स' गासैखौबो नेक्स्ट भिडिअसआव लोगो मोनगोन होननानै आं मिजिंथिदों। दिनैनि थाखाय बेखिनियानो। स' गासैखौबो दिनैनि थाखाय जे आंनि ब्लग्स भिडिअस नैबे इउटुबनिफ्राय आं मा मोननो हाखो बे भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनथ'बाय। गोजोन्थों। इयुननि भिडिअआव लोगो मोनगोन। थेंक इउ। खुलुमबाय। जै बर' हारिनि।